नाथाय जों माब्लाबाबो आद्रि जारोङै बान्थाखौसो मोननो होसोयो। बेनिखायनो थांखि गैजायै मानसि बायदि आङो खारा, बाराव सौग्लाबायनाय मानसि बायदि आङो सौवा। गुबुनफोरनो गाहाम रादाबखौ खोथाबायनायनि उनाव आं गावनो बान्थाखौ मोनथारै जायै बायदि आङो गावनि मोदोमखौ सैहोनानै सदबनानै दोनदों। पाउलनि बे मोजां गाहाम रावनि गेजेरजोंबो सासे बादायारिनि बाथ्राखौ लानानैबो बेरखांहोनाय जादों। बेनिफ्राय गासैबो गेलेगिरिफ्राबो बान्थाखौ मोना होननाय बाथ्राखौ बेवहाय बेरखांहोदों। ओमफ्राय माखासे पाउलनि बुंनाया जाहैबाय बांसिनै गावखौहाय थागथियारि खालामनानै जेननाय देरहानायनि संसारनि बान्थाखौ नोजोर होआलाबा जिउनि बान्थाखौ नोजोर होनायनि बाथ्राखौ बेयाव बुंनाय जादों। थारैनो बे जोलुर बादायलायनायनि गुबै ओंथियानो बेनो। साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायारिफोर जानायखाय, साफ्रोमबो इसोरनि फिसाफोर जानायखाय बे मोनसे थांखिजों खुंजानाय बे बादायलायनायखौ नोंथांमोननिसिम आंबो खावलायदों जाहाथे बे गेलेनाया गाहामै जानानै थाङो। सासे मोजां गेलेगिरि हिसाबै गेलेनानै मोनसे सिनायथि होयो। थारैनो बे ओनसोलनि सिङाव थानाय साफ्रोम